friends, welcome back to my channel. So মোৰ ভিডিঅ'ত সকলোকে স্বাগতম জনালো। দিনে জন্মিকা दैमारिया मा एसामिस लायरायनो जागासिनो दं आरोना लोगोफोर। स' लोगोफोर दिनै आं मोनसे कमेन्टनि सायाव नोंथांमोननि गेजेराव सावरायनो नागिरदों दे। बे कमेन्टआ सावरायनो गोनां इम्पोर्टेन्ट, बेनिखायनो आं बे कमेन्टखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदो दे। दाख्लि बावैसो गोबाव जाबाय दे लोगोफोर, बाट आं बे भिडिअखौ बनायनो हायाखैमोन, एसे लेट जाबाय। स' बिफोर 2-3 डेजनि बाथ्रा दे लोगोफोर। ओमफ्राय सासे लोगोफोर आं बिथांनि नामखौ लाथ'ला दे। ओमफ्राय सासे मानसि आरोना, बर'ना ना गुबुन हारि आं बेखौ हमनो हाला। बिथाङा आंनि भिडिअआव कमेन्ट हरदों आरोना। कमेन्टआ जाहैबाय जों बेबायदि आंनो फार्स्टआव हरग्रोबाय आरो नोंथाङा माइ गायनो रोङो नामा होननानै। ओमफ्राय आं बुंबाय आरो औ आं माइ गायनो रोङो एसे एसे होनना बुंहरबाय आङो एसामिस रावजों दे। ओमफ्राय बिथाङा जाहैबाय आं बर' बुंनो रोङा बिनि थाखाय गाज्रि दामोन दे होनना बुंबाय आरोना आंखौ। ओमफ्राय आं जाबाय मानसिया बर' ने गुबुन हारि ने एसामिस आं जाबाय आरो। ओमफ्राय आं सोंहरबाय नोंथाङा बर' रोङो ना रोङा होननानै सोंहरबाय आं। ओमफ्राय आं बर' मानसि बेनिखायनोथ' आं बर' इउटुबारखौ फल' खालामदो जाहरबाय। ओमफ्राय आं सानबाय गाज्रि दामोन दे, उन्दैनिफ्राय गुवाहाटीयाव थायो नालाय बर'फोरा गावनि रावखौनो रोङा, गावनि बिमानि रावखौनो रोङा जाहैबाय। स' बिथाङा गुबुन हारिसो दे, आंनि साइथेबा दे लोगोफोर गुबुन हारिसो। मानो होनबा जोंनि बर'खौ बियो इनसाल्ट खालामनो फैदो आइ थिंक। स' बेनिखायनो आं बे मोनसे कमेन्टखौ आं नोंथांमोननि गेजेराव सावरायदो एबा नोंथांमोननि गेजेराव आं लाना फैदो। स' बिथाङा जाहरबाय जे आं बर' नाथाय आं बर' रोङा, गुवाहाटीनि मानसिफोरा बर' जानानै बर' रावखौनो रोङा इदि जाहैबाय। एक्चुअली बे मोनसे पइन्ट दे लोगोफोर। सोरनिबा फिसाया जुदि बर' राव रोङा बे फिसानि दाय नङा, बे दाया जागोन पेरेन्ट्सनि। बिमा बिफाया जि राव बाहायो, बिमा बिफाया जि बेबहार खोन्थियो बेखौनो गथ' गथायफोरा सोलोङो, नंगौना नङा? स' उन्दैनिफ्राय जुदि जों जोंनि बिमानि रावखौ फोरोङाबा अब्ला फिसाया मादि रोंगोन? फर एग्जाम्पल सानसे समाव आं बिमा जानानै थांगोन, जुदि आं गावनि फिसाखौ बर' राव फोरोङाबा, एसामिस राव बुंबाय थायो, हिन्दी राव बुंबाय थायो उन्दैनिफ्राय, अभियासलि बे हिन्दीखौनो सोलोंगोन एबा बे हारसाखौनो सोलोंगोन। आं बिमानि रावखौ लानानै एबा गावनि मिडियामखौ लानानै सिगांबो आं भिडिअ बनायखांबाय। नोंथांमोना नायनो गोसोबा आं आंनि डिसक्रिपसन बक्सआव बिनि लिंकखौ दोननो हागोन। स' नोंथांमोना थांनानै बेयाव नायहैनो हागोन। बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा आंखौ इनसाल्ट, आंखौ माने जोंनि बर' हारिखौ इनसाल्ट खालामनोसो ना मानोसो बे कमेन्टखौ हरखो आं हमनो हाला। बिथाङा जुदि बर'ब्ला बे बाथ्राखौ मानो बुंनांगौ जे गुवाहाटीनि मानसिफोरा बर' जानानै बर' रावखौनो रोङा? अभियासलि आं नुनो मोनदों खायफा खायफा नाम लाया, जों फेमासखौनो बुंनो हायो, बिथांमोना टेलिभिसनावबो थांनो मोनबाय बा टेलिभिसनावबो बिथांमोना आगान सुरनो हाबाय। स' बिथांमोनखौ जों नुनो मोनो जोंनि बर' फांसनफोराव प्रग्रामफोराव जों जुदि बिसोरखौ इनभाइट खालामबोला गावनि बिमानि रावखौनो बुङा बा गावनि बिमानि रावखौनो स्पष्टलि कारेक्टलि रायज्लायनो रोङा। एक्चुअलि बे लाजिथावना बाथ्रा दे। नोङो जेसां आउट कान्ट्रियावनो थाहैया मानो, दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, सुइजारलेण्ड, अस्ट्रेलिया जेरावनो थाहैया, नाथाय जोङो नुनो मोनो दे आं गोबां बेबायदि एसामिस इउटुबार फल' खालामो जाय बिदेशआव थाहैयो। बिथांमोना खिन्थु मालाबाबो गावनि बिमानि रावखौ बावनानै थाङाखै। बिथांमोना बेलेगाव थायो नाथाय गावनि बिमानि रावजोंनो ब्लग बनायबाय थायो। स' आंबो जोंनि बर'फोरखौ बेबायदिनो लुबैयो जे नोङो जि मिडियामानो फराया, इंलिश मिडियामानो फराया, एसामिस मिडियामानो फराया, हिन्दी मिडियामानो फराया, नाथाय गावनि बिमानि रावा फार्स्ट अफ अल सिनायथिया दे। फार्स्ट नोंनि बिमानि रावजोंसो नोंनि सिनायथि जागोन, फार्स्ट नों बिमानि रावजोंसो सोलोंथाइ लागोन। नाथाय लोगोफोर जोंनि बर'फोर माखासे दा बेबायदि इउटुबार दङ, जेरै आङो नाम लानो हायो बि बयस। बिथाङा नेशनेल लेंगुवेज बाहायनानै बिथाङा फेमास जागासिनो। आं जोबोद गोजोननाय मोनो जे जोंनि बर'फोरनि गेजेराव बा हिन्दी लेंगुवेज रावजों ब्लग बनायनानै बिथाङा फेमास जादों, बेनि थाखाय आं गोग्गानाय मोनो।
बेखौ बुंनो थाङा नाथाय बिथाङा बर' रावखौ बावनानै थाङाखै बिथाङा गावनि मोनसे चेनेल दंबावो बिथाङा बेयावबो बुंबाय जे आं मानि थाखाय हिन्दी लेंगुवेजजों मानि थाखाय आं ब्लग बनायखो बा मानि थाखाय आङो भिडिअ बनायखो जे बिथाङा बुंबाय जे जोंनि बर' रावाव गोबां बेबायदि इउटुबार ओंखारबाय जाय गावनि बिमानि रावजों मोजां मोजां भिडिअ बनायो मोजां मोजां ब्लग भिडिअ बनायो फर एग्जाम्पल जों बुंनो हायो राजा खुंगुर आदा बिथाङा जोबोद मोजां भिडिअ बनायो बर'नि रावजों स' आं बेखौ बुंनो थाङाखै नाथाय गावनि बिमानि रावखौबो बिथांमोना बावनानै थाङाखै नंगौना नङा स' बिथाङा जे मा साननानै कमेन्ट हरखो आं मोनथिला स' आं सानो बिथाङा जुदि बर'ब्ला बिथांनि दाय गैया दाय दङ बिथांनि पेरेन्टस फेमिलिनि प्रब्लेम नंगौना नङा स' बेनोसै आरो लोगोफोर आं बे कमेन्टखौ आं एकदमबारे नोंथांमोननि गेजेराव आं सावरायनो लुबैथारबाय जे नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो जे बिथाङा बर' हारिखौ इनसाल्टसो खालामखो ने सैथो बाथ्रा नोंथांमोननि थाखाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो हाबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय